Bodo latest update बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ। सानै बर'नि फिसाया मुलुगनाङारि थुनलाइ फोरबोआव बाहागो लादों। आजादी का अमृत महोत्सव फोरबोजों लोब्बा लाखिनानै भारत सरकारनि हारिमु बिफाननि बानजायनायाव हिमाचल प्रदेशनि सिमलायाव मुलुगनाङारि थुनलाइ फोरबो फालिदों। थांनाय 16 जुननिफ्राय 18 जुनसिम सिमलायाव खुंफुंजानाय मुलुगनाङारि फोरबोआव बड'लेण्डनिफ्राय जाखांफु थुनलाइ सोरजिगिरि जयश्री बर' आरो अन्जु नार्जारिया बाहागो लायो। दिनै गेदेमा बिमा रिनु बर'नि रुंसारि सान। बर' आइजोफोरनि मादाव गिबिसिन एम.ए. उथ्रिसारनो हानाय, लोगोसे बर' आइजोफोरनि मादाव गिबिसिन गुरायुं जानो हानाय आरो बर'मा फरायसालिनि गायसनगिरि फोरोंगिरि आरो सासे लिरगिरि लोगोसे साहित्य एकाडेमिनि बान्था मोनगिरि समाज सिबियारि रिनु बर'नि दिनै रुंसारि सान। बर'नि फिसा जोलुर गेलेगिरि अपुर्ना नार्जारीया स्वीडेनाव जानो गोनां वमेन्स U23 थ्री नेशन्स टुर्नामेन्टआव भारत हानजानि जानानै गेलेनो थाखाय सायख'जादों। मख'नो गोनांदि 22 जुननिफ्राय 28 जुनसिम स्वीडेनाव खुंजानो गोनां टुर्नामेन्टआव भारतनि हानजाया स्वीडेन आरो USA नि हेंथायै गेलेगोन। बे टुर्नामेन्टआव बर'नि फिसा अपुर्ना नार्जारीया गेलेनो थाखाय सायख'जादों। फैगौ 22 जुन खालाराव भारतनि हानजाया स्वीडेननि हेंथायै मोनानि 9:30 समाव गेलेगोन आरो फैगौ 25 जुन खालाराव भारतनि हानजाया USA नि हेंथायै मोनानि 6:30 समाव गेलेगोन। BTR आव फिन हाथियार दिन्थिनानै सासे बर' सुबुंनिफ्राय गोबां धोन लुथिनाय जाथाया सोराङाव फैदों। थांनाय मोनाबिलिनि 7:40 समाव चिरां जिल्ला सिडली पुलिस थानानि सिङाव थानाय खासिखत्रा बाजाराव फार्मासि दखान होग्रा बिरन बसुमतारीनि न'आव बाइकआव फैनाय सिनाय मोनै दुथांफोरा सिलाइ थुनानै गोबां धोन लुथिना लाङो। थांनाय मोनानि समाव बिरन बसुमतारीनि न'आव साथाम दाखाथिफोरा हाबनानै 80,000 रांजों लोगोसे सना रुफा गोबां धोन लुथिना लाङो। बे जाथायखौ खौरां मोननानै मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी बिथाङा न'खराव थांनानै खौरां लाहैयो आरो बे जाथायनि सायाव गोख्रों रावजों सोंखारिनायजों लोगोसे दायनिगिरिखौ थाबैनो हमनानै साजा होनो थाखाय पुलिस प्रशासननिसिम दाबि दैखाङो। DID लिटिल मास्टार सिजन 5 आव जायगा मोननाय बादायगिरि बर'नि फिसा नबजित नार्जारीखौ जों बयबो फाइनालसिम लांनायनि समा सफैबाय। बर'नि फिसा नबजित नार्जारीखौ फाइनालसिम लांनो थाखाय जों बयबो दिनै मोनानि 9 रिंगानिफ्राय 9152915246 नाम्बाराव कल हरनानै फाइनालसिम लांनो हागोन। बे भटिं लाइनआ दिनै 19 जुन मोनानि 9 रिंगानिफ्राय फैगौ 23 जुननि फुंनि 9 रिंगासिम खुला थागोन। बुंथिनो गोनांदि मोनसे मबाइल नाम्बारजों मोनसेल' भट होनो हागोन। सोलायनायनि स्ल'गेनजों खुंथाय गोहोआव फैनाय प्रमद बर' दैदेननाय सरकारनि आमोलाव जाख्ल'नायनि गेदेर केलेंकारि। मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि बिफानाव गेदेर केलेंकारि नुजाथिदों। टिन साप्लाइनि मुङाव गेदेर केलेंकारि सोराङाव फैदों। चिरांनि ठिकादार कनिष्क नार्जारीखौ पुलिसा हमबाय। BTR सरकारनि लेन्ड रेकर्ड सार्भे बिफानाव टिन साप्लाइनि मुङाव जाख्ल'नायनि गेदेर केलेंकारियाव लोब्बा थानायनि दायाव ठिकादार कनिष्क नार्जारीखौ हमनानै सोंनाय फिननाय खालामनो पुलिसा हमनानै लाङो। मोन 12 सार्कलनि सिङाव BTC नि गरिब नखरफोरनो टिन राननानै होनायनि मुङाव जाख्ल'नायनि गेदेर केलेंकारि सोराङाव फैदों। टिनफोरखौ साप्लाइ होआबालानो टिन होनायनि मुङाव गासै 3,45,98,000 रां जाखोमानायनि अजद लाबोना BPFA क'क्राझार पुलिस थानायाव FIR थिसनो। BPFA खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायनाय बादिब्ला मिथिंगायारि खैफोदजों भुगिनांनाय BTC नि मोन 12 सार्कलनि सिङाव दुखुथिया नखरफोरनो टिन राननानै होनांगौमोन। नाथाय दिनैसिमबो मोनसेबो सार्केलाव मोनसेबो टिन रिसिभ खालामनो मोनाखै। थांनाय 6 जुन खालाराव BTC नि लेन्ड एन्ड रेभिनिउ बिफाननिफ्राय मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा फाइलाव एप्रुभ खालामना लेन्ड एन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टआव हरदों। बिनि उनाव लेन्ड एन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टआ ठिकादार कनिष्क नार्जारीनो पेमेन्ट होदों। नाथाय तदन्त खालामनायनि उनाव मिथिनो मोनोदि मोनसेबो सार्केलाव टिन रिसिभ खालामनो मोनाखै होनना BPFA खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंथियो। जुब जुब अखा हानायनि जाहोनाव दैबाना जानानै सिलिंखार जानाय सुबुंफोरा रिलिफ केम्पआव थानांनायफोरखौ BTR नि गाहाय प्रमद बर' बिथाङा थांनानै खौरां लाहैदों। दिनै पश्चिम तामुलपुर हिनजावसा गेजेर फरायसालिनि रिलिफ केम्पआव थानाय सा 95 निबो बांसिन सुबुंफोरखौ खौरां लाहैयो। बेजों लोगोसे गयबारि बियाबनि सिङाव थानाय कलबारि गेजेर आरो गोजौ फरायसालिनि रिलिफ केम्पआव थानाय सा 160 निबो बांसिन सुबुंफोरखौ थांनानै खौरां लाहैयो। लोगोसेनो गयबारि बियाबनि सिङाव थानाय दैबानाजों साग्लोबजानाय सिखनिबारि ओनसोलाव नायगिदिंहैयो आरो लोगोसे बरलिया दैसानि जाहोनाव खुरखा जानाय बाहागोखौबो नायगिदिंहैयो BTR नि गाहाय प्रमद बर' बिथाङा। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।